फरायसा आफाद धेमाजि जिल्लानि मानगोनां बोसोनगिरिजों लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोन, सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, मावबादाखौ फोरोंनो फैनाय मानगोनां फोरोंगुरु नोंथां, लोगोसे सोलोंसा नोंथांमोन। जोंनि बे थांखिया जोबोद गिदिर, बर' माहारिखौ गेरेमसा बुहुमाव दिन्थिलांनो थाखाय हाबाफारिखौ मावनो थाखाय जा बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादा मावबादाखौ लादों। बेवहाय दा नोंथांमोननि सायाव सोनारगोन बर' माहारिनि गासै हारिमुनि दामजुनि जा दामनांगौ सोलोंनांगौ बेफोरखौ नोंथांमोना नाजानायनि सायाव सोलोंनांगोन। दिनै बेवहाय बेसेन नाङै सोलोंथाइ मोनदों होननानै नोंथांमोननि बे सोलोंथाइया बेसेन गैयै नङा, खोब बेसेन गोनां होननानै साननांगोन। आरो नोंथांमोनखौ जा जोंनि बे हारिमु आयदायावनो जा गुबुन गुबुन आयदायावनो जा सासे साफा माहारिनि सम्पद बानायनो नागिरदों, बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन। आरो बे सोलोंथाइयाव मावबादा